खुलुमबाय आंनि मुङा जाबाय रनजित बर' आं जाबाय सोरगो बर'नि बिफा दिनैनि माने आंनि फिसाया IMU आव फरायो इन्डियान मेरिटाइम इउनिभारसिटि कलकाता थांनाय 2025 सनाव उदालगुरि JNV निफ्राय सेकेन्ड इयार पास खालामनानै ओमफ्राय एन्ट्रेन्स होयोमोन गुवाहाटीआव एन्ट्रेन्स होदोंमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय एन्ट्रेन्सआव 4600 रेंकआव देरहानानै बियो IMU आव एडमिसन लायो ओमफ्राय न'खरनि एसे गाज्रि हालोदनि थाखाय हाग्रामा मानगोनां सार बिथांनाव अनसुंथाइनि थाखाय आं फोरमान बिलाइ हरदोंमोन मा होनना बुङो बेखौ आर'ज बिलाइ हरदोंमोन आर'ज बिलाइ हरनायाव दा दिनै आं सानदोंमोन जे आर'ज बिलाइया जेन मोनहैयाखै होननानै सानदोंमोन उनाव गम मोनबाय जे जोंनि गामिनिनो आदानि फिसाला दुफां बिथाङा बुंबाय जे हाग्रामा सारा खोनासंबाय होननानै बुंनाय जोबोद गोजोननाय मोनबाय दिनैनि बे समाव हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर उननि समाव जे जों आरो गथ'फोरखौ मोजाङै फरायहोबावनो हानायनि गोसोनि बोलो बारि होनाय मोनसे जेरै नानि थाखाय दै दंफांनि थाखाय हासार नांगौ बायदि लुनानै होफैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे आरो जोंनि इउथ BPF सेन्ट्रेलनि मानगोनां गेदेमा बिथांमोनाबो लोगोसे आरो बेजों जोंनि खालिन्दुवा समस्तिनि बारग' EM अनजाद दैमारि सार बिथांमोनाबो आंनि न'खराव फैनानै आंजों नैबे समाव लोब्बा होफैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासै BPF दोलोनिसिम आं जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो दिनैनि बे समाव आंनि न'आव BPF दोलोनिफ्राय फैनानै 2 लाख रां अनसुंथाइ होफैदों आं बिनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव जों आरो जोंनि गथ'फोरखौ उनाव आरो मोजांसिन फरायहोनो हानायनि गोसोनि बोलोखौ मोनबाय होनना आं सानो आरो